खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननि थाखाय बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि खायसे दुंहाव थासारि होनो नागिरदों मोनसे ब्रेकिं निउज नोंथांमोननि थाखाय बिटिसिनि बायजो जिल्ला नलबारियाव जोंदों अर बिटिसिनि बायजोआव गोमखांदों चन्दन ब्रह्म मुर्दाबाद स्ल'गान दुंहाव थासारि बिटिसिनि बायजो जिल्ला नलबारियाव आसामाव दिनै खोमोरनो हायै अर जोंदों बनजारनि नाथाय नैबे जोंब्लावनाय अरा सोरनि बे गोमखांनाय स्ल'गाना सोरनि बे दुंहाव थासारिया मानि थाखाय नंगौ नायगिरि नोंथांमोननो दिनै जों बिटिसिनि बायजोआव थानाय जिल्ला नलबारिनि बर'फोरनि दुंहाव थाथिर नङि खौरां होनो नागिरदों बिटिसिनि बायजो जिल्ला नलबारियाव मैयानि मोनाबिलियाव जोंब्लावदों बनजारनि अर आखाइ आखाइ बनजार लानानै खुगायाव गोमखांलु स्ल'गान खुगायाव खालिबोल' चन्दन ब्रह्म मुर्दाबादनिफ्राय जागायनानै बिपिएफ मुर्दाबाद खुद्रिनाय गोसोजों नलबारि जिल्ला खौसेथि सुबुं आफादनि जोंब्लावनाय अरखौ मैया मोनाबिलियाव नलबारि जिल्लानि बराजलाव नुनो मोननाय जादों बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरा गावनि आंगो सुबुंजोंनो थगायजानायनि दिखाराव नलबारि जिल्लायाव दिनै दुंहाव थासारि सोमजियो नलबारि जिल्ला इउबिपिअनि मावथिफोरहा बिटिसिनि बायजोनि बर'फोरनो बिकेडब्लिउएसि होनायनि आबुं बिबानखौ होनाय जादोंमोन मन्त्रि चन्दन ब्रह्मनो नाथाय मन्त्रि चन्दन ब्रह्मआ फोथायखेबस' खालामनानै बिकेडब्लिउएसि बिलखौ पास खालामनायनि दिखाराव इउबिपिअनि मावथिफोरनि बे बनजार हानजा सरनाय हाबाफारि बनजार हानजा सरनाय हाबाफारि इउबिपिअनि बुंथिगिरि दिपेन रामसियारिनि बेफ्रुसार हुमखिनाय बिकेडब्लिउएसिनि बिला आसाम एसेम्ब्लियाव दैखांजायैनि खुद्रिनायजों बे बनजार हानजा सरनाय हाबाफारि होनना बिथाङा बुंथियो संयुक्त बर' गणमঞ্চৰ কেন্দ্ৰীয় সমিতিৰ নিৰ্দেশ মৰ্মে নলবাৰী জিলাৰ ইউবিপিঅ সমিতিয়ে আজি এই জল সমদল গ্ৰহণ কৰে যিদৰে বড়ো কছাৰী অট'নমাছ কাউন্সিল সংসদত উত্থাপন নহ'লে সেইকাৰণে আমি এই ধৰ্ণা কাৰ্যসূচী লৈছোঁ मरान मताग आरो कच राजबंशीनि थाखाय गावखुंथाय काउन्सिलनि बिलफोर पास खालामबाय नाथाय बिकेडब्लिउएसिनि बिलखौ पास खालामैनि थाखाय बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरखौ लानानै राजखान्थि दा गेले होनना मन्त्रि चन्दन ब्रह्मखौ सांग्रां खालामना होदों इउबिपिअनि बुंथिगिरिया যিদৰে সংসদত মৰণ মতাক কচ ৰাজবংশী কমতাপুৰ খাদ্য সাহিত্য ঘোষণা কৰিলে ঠিক তেনেদৰে বিটিচিৰ বাহিৰত থকা বড়োসকলৰ বড়ো কছাৰী ৱেলফেয়াৰ কাউন্সিল অট'নমাছ কাউন্সিল দিয়াৰ কাৰণে প্ৰতিষ্ঠিত আছিলে মাননীয় চন্দন ব্ৰহ্মই তেখেতে কেন্দ্ৰীয় আমাৰ ষ্টেট গভৰ্ণমেণ্টৰ ইংগিত পোৱা সত্ত্বেও তেখেতে বিধানসভাৰ মজিয়াত আমাৰ দাবীসমূহ পূৰণ নকৰিলে সেইকাৰণে তেখেতক আমি তীব্ৰ ভাষাৰে গৰিহণা দিছোঁ তেখেতক বিটিচিৰ বাহিৰত বড়োসকলক লৈ কোনো ৰাজনীতি নকৰাৰ কামে আমি তেখেতক সক্ৰিয় দিছোঁ बिटिसिनि बायजोनि सोरबाफोर बिपिएफ हानजायाव मदद खालामना दङब्ला थाबैनो बिबान एंगारनो थाखाय बिथाङा खावलायदों बेनि सोलायै इउबिपिअ मदद होफैनो खावलायदों बिथाङा তাতে বিপিএফ দলৰ আমাৰ বিটিচিৰ বাহিৰত থকা বিপিএফ দলৰ যিমান সদস্য আছে তেখেতসকলে অনতিপলমে পদত্যাগ কৰি আমাৰ ইউবিপিঅ লগত সংযোগ হয় এই আন্দোলনক আগবঢ়াই নিয়াৰ বাবে আমি আহ্বান জনাইছোঁ उननि समाव बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांनानै होनो थाखाय आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल आरो सोलोंथाइ मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ खावलायदों बिथां बुंथिगिरिया পৰৱৰ্তী সময়ত মানে তেখেত আমি অসম চৰকাৰক এটা অনুৰোধহে জনাব বিচাৰোঁ আপোনালোকৰ চেনেলৰ জৰিয়তে মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী শ্ৰী সৰ্বানন্দ সোণোৱাল তথা বিত্তমন্ত্ৰী হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক অনুৰোধ জনাইছোঁ বিটিচিৰ বাহিৰত থকা বড়োসকলৰ যাতে সমস্যাসমূহ অতি শীঘ্ৰে সমাধান কৰি দিয়াৰ বাবে অনুৰোধ জনাইছোঁ दानिया इउबिपिअनि बुंथिगिरि दिपेन रामसियारिनि बेफ्रुसार खौरां बुंथिखौ फैजों नोंथांमोननो जों खोनासंहोनि मुर्दाबाद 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 आग्रामामुलारि मुर्दाबाद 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 बिपिएफ मुर्दाबाद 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 বড়ো সংযুক্ত বড়ো গণমঞ্চৰ
কেন্দ্ৰীয় সমিতিৰ নিৰ্দেশ মৰ্মে নলবাৰী জিলাৰ ইউপিপিঅ সমিতিয়ে আজি এই জল সমদল গ্ৰহণ কৰে। যিদৰে বড়ো কছাৰী অট'নমাছ কাউন্সিল সংসদত উত্থাপন নহ'লে সেইকাৰণে আমি এই ধৰ্ণা কাৰ্যসূচী লৈছোঁ। যিদৰে সংসদত মৰণ মতাক কোচ ৰাজবংশী কমতাপুৰ খাদ্য ঘোষণা কৰিলে, ঠিক তেনেদৰে BTCৰ বাহিৰত থকা বড়োসকলৰ বড়ো কছাৰী ৱেলফেয়াৰ কাউন্সিল অট'নমাছ কাউন্সিল দিয়াৰ কাৰণে প্ৰতিষ্ঠিত আছিলে মাননীয় চন্দ্ৰম ব্ৰহ্মই। তেখেতে কেন্দ্ৰীয় আমাৰ ষ্টেট গভৰ্ণমেণ্টৰ ইংগিত পোৱা স্বত্বেও তেখেতে বিধানসভাৰ মজিয়াত আমাৰ দাবীসমূহ পূৰণ নকৰিলে। সেইকাৰণে তেখেতক আমি তীব্ৰ ভাষাৰে গৰিহণা দিছোঁ। তেখেতক BTCৰ বাহিৰত বড়োসকলক লৈ কোনো ৰাজনীতি নকৰাৰ কামে আমি তেখেতক সক্ৰিয় দিছোঁ। তাতে BPF দলৰ আমাৰ BTCৰ বাহিৰত থকা BPF দলৰ যিমান সদস্য আছে তেখেতসকলে অনতিপলমে পদত্যাগ কৰি আমাৰ UPPৰ লগত সংযোগ হয় এই আন্দোলনক আগবঢ়াই নিয়াৰ বাবে আমি আহ্বান জনাইছোঁ। পৰৱৰ্তী সময়ত মানে তেখেত আমি অসম চৰকাৰক এটা অনুৰোধহে জনাব বিচাৰোঁ আপোনালোকৰ চেনেলৰ জৰিয়তে। মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী শ্ৰী সৰ্বানন্দ সোণোৱাল তথা বিত্তমন্ত্ৰী হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক অনুৰোধ জনাইছোঁ BTCৰ বাহিৰত থকা বড়োসকলৰ যাতে সমস্যাসমূহ অতি শীঘ্ৰে সমাধান কৰি দিয়াৰ বাবে অনুৰোধ জনাইছোঁ। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। इन्स्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिट्यूटआव NM नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्यूटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। इन्स्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिट्यूटआव NM नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्यूटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। इन्स्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिट्यूटआव NM नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्यूटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।